BJPनि टिप्रा मथा फाइनाल जों खाबाय खुबाय लामसगौ BJPनि फाइनाल जों जोंनि पार्टियाव फाइमानि जों बरनो खाबाय खुबाय लामसगौ टिप्रा मथा लौले बुबाग्रा लौले टिप्रा मथा आंखा ता मातारबारि 32 मण्डलनि कायसा कार्यकारी बरक आं तिनि अर जागाव मण्डल जे मण्डलनि जे सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास हमानी न जे नाई 2021-22 निसिमी आं मण्डल दङ मण्डलनि तंमानि बिसिङावनो सबका साथ सबका विश्वास सबका प्रयासनि ओ सामुनो आं उल्टा खालायनुगैनो दिनै महाराजा बनि जे सामों दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जे सामुं थांमानि आबानो नुगैनो हामजागैनो आं महारानि यागो आं रंफायजाखा आं बनो बनि जे दागिमों बनो आं पूर्ण BJPनि ताम दङ ना BJPनि मण्डलनि खरकसा आदं महारानी चलागांनि महारानी नि मुंखे दयाल जमन दिनै 21 नं महारानी चलागां केन्द्रनि कायसा इंडिपेंडेंस बाचागो विगत 2021 सालाव जे बाचामान बिसिंटे आरो যথেষ্ট आं जनसाधारण सापर्ट माखा अनेकजन BJP कार्यकारी तानो बरक हामजाया सेने बागै जों आबानो जों माने आलादा इंडिपेंडेंट बाचानानै बाध्यता अंका दिनै आरो एलाकानि जे उन्नयन कर्मसूची जे कार्यकारी खायजाकमानि आबो कोनो बास्तबायित खायजाया ताबो पर्यन्त खायनानै बाकी अनेक दंख दिनै आरो जागाव MDC सम्राट जमातिया दङ बबो कोनो कार्यकारी खायया इंगे दिनै आरो MDC टिप्रा मथानि तरफ থেকে কোনো পরীক্ষা ताबो जों जे 2026 सालाव दिनै जे बुबग्रानि नेतृत्वके तो आरो कैंडिडेट रजाखांके आबनो जों जयजुक्त खायै जों रहनाय बुबाग्रानि जे थानसानि मारि वो थानसानि मारियो जों जत दंनाय जत आरो जे बुतार दंनाय रखनो बां जत कइनाय दिनै जे 20 तारिखनि जे program बुबाग्रानि जे program आरो program जों जत सामिल होबायनाय अबो हिंसायनो जतनो हाबाय निन मुंखे आनि मुंखेबो पुरेन्द्र दिया 21 नं महारानी चलागांनि इंडिपेंडेंटनि आं विगत 2021 सालाव आरो प्रार्थी आसा खरक बुसुक जॉइनिं खाके तिनि दिनै आरो 1400 बुतार मतो खायखा अबो ताबो दै तंख तिनि ताबो इरो तो तिनि लिडारशिप जॉइनिं खायको 20 तारिखो बुबाग्रानि तैनानि बाजारो आरो जागाव बुबाग्रानि प्रोग्राम होनाय आरो प्रोग्रामाव जतनो सामिल तिनि खरक बुसुक लिडारशिप जे लिडारशिप जॉइनिं तिनि लिडारशिप जॉइनिं खायखा तिनि रो आया 8 जन मतन खायखा बाद बाकी तिनि जे बुटार तंनाय जतनो 20 तारिखो लांनाय थानाय आरो हामबाय